गोथाव टेस्टि जाथारबाय ओमफ्राय जोंनिया हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थाबाय सनाफोर मोजां मोनोबा दिनैबो जोबजासिन होनलाय थुदो बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै नायलांदो लोगोफोर आङो दा न' लिरनो नागिरदों इसिं लिरनो नागिरदों आङो इसिंखिनिखौल' एसेल' लिरो नालाय ओंखायनो बाल्थिङाव लगायबाय आं हाब्रुखौ दा बेलासिनिफ्रायसो नांगोन आरो पुर्निमा नाङैनि सिगांनो लिरखायो आंहा ओंखाम सङैनि सिगांनो लिरग्रोयो सानसेखौ दा नाखौ गेसाव एवसिगोन न' लिरखांबाथाय अदाबाव संला पुर्निमा जोब्बासो ना बेदरखौ एवसिगोन आरो लिरसिगोन लोगोफोर गाज्रि जास्लाबखाया आरो अमाबैसा पुर्निमा लिरबाय थानायखाय फुजानि नामाव दा बुधबारनि बेलासिनि 6टानिफ्रायसो नांगोन नालाय सिगां लिरखानोसै सा गोनां नालाय सिगां लिरनानै दोनखायो जि गरम बोथोराबो लिरखांनानै दुगैनानै ओंखाम संफिनसै नाबो हमहैखांबाय फुख्रियाव सायनोसै संनोसै दुगैखांनानै न' लिरखांनानै ना सायखांनानै दुगैनोसै न' लिरखांनानै लोगोफोर लिरगासिनो आं दा लोगोफोर जोब्बाय आंना लिरनाया इसिं इसां सेस लिरखांजोब्बाय नै दुगैनोसै एबार लोगोफोर जोंहा ना सायदों ना फ्राय जाग्रा गोजा नै ना खावै सायदों लोगोफोर आंहाय गाबलाङा बिदै खावैया फिसासो गिदिर लोगोफोर आंहा दायो ओंखाम ओंख्रि संसै दुगैखां लोबखां न' लिरखांनानै दाथ' सायखांबाय लोगोफोर संसै जोंहा ना खावै फ्राय मैथा ना संसै आलु सयाबिन जल लोगोफोर मैथाजों ना एसे एवबाय मैथाजों ना संबाय एसे लोगोफोर मोनजोब्बाय ना फ्राया मैथाजों ना एसे रोसि खोब संनो मोनबाय गासिबो मोनजोब्बाय लोगोफोर आलु जल ना फ्राय मैथाजों ना